गुड इभिनिं लोगोफोर। नै आं दा मा होनो जेखाइजों ना गुरनो फैदों आरोना, मा होनो दुब्लियाव बिराद दै बाना लोमदों आरोना, नै बेयावनो गुरनो फैदों आं दा लोगोफोर। नै जा बुरजा मानसि जाजोब, गथ' गथ'। फार्स्ट टाइम दिनैसो जेखाइजों मा होनो ना गुरनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांनो हागोन आं। आं गुरनो हागोन लोगोफोर। मा होनो माबायदि गुरनो रोंगोना रोङाथाय मिथिला, गोबाव जाथारबाय। मा होनो दैयाव जा गिदिर ना मोनगोन ना मोना मिथिया। ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि ना गुरनोलाय ना मोनगोन ना मोना, बेखौनो गुरनाय नायनोसै। मोनथावथाव आरोना जायगाया नै लोगोफोर। लोगोफोर, आं गुरगोन ना हर दे। दायो आं गुरनोसै आरो दैयानो लोमसावजोबनाय आरोना लोगोफोर। नै जोंनि खाथि आरोना, नै न' सेर ओरै बैयाव दुगैयो जों। ओमफ्राय नैयाव मन्दिर दङ। दा गुरनोसै आं लोगोफोर, नै जेखाइखौ लाबाय। ससेल'। मोनो थांलाय मा होनो नै नाया ओरैखेबां नाया गाखोथ'वाखै, फार्स्ट टाइम नालाय। नै दा बालाबोथिया मासेल' गाखोदों, नै नाथुर गाखोदों, बालाबोथिया गाखोदों। थांलाय फार्स्ट टाइम जोंनाव माबा बालथिं लाना फैथां, बालथिं बालथिं। नङा थां नङा। थांलाय थां समाजल'। नायाबो फिसा मोननायसो। साइस नै दै बोहैदों, नायाबो मोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दा गुरबावनोसै गेजेरजों। Oh my god! नाथुर नांबावबाय आरोना लोगोफोर, नै दा। गिदिरथारलै बेना। नै लोगोफोर, आंना लोगोफोरा ना लाग्रा लोगोफ्रा नै ना ब्ला खनसे जुग्रुब जुग्रुब होनलायथारो। नै मा होनो गाना होग्रा बिसोरो बेखौ जोंना गुग्रुनानै होग्रा। नै बिथाङा नै मा होनो मोखांखौनो लाजिलायो। नै लाग्राया देन्जारखासो, ओइ लामाथिं बाइक थांलाबायदों नै। नाया। नाया एसेल'। लोगोफोर, दायो गुरखाना फैबाय, दायो न'आव थांसै। अमा सिखाव फैदों जोंनाव, नै अमा सिखाव फुनायफ्राव फैयो फाग्लाया। ओमफ्राय मबाइल लाबाय आरो बिथाङाबो। बिथांनाबो मोनसे चेनेल दं आरो बिथांनि चेनेलनि मुङानो जाबाय गुफा गुफि मोननो माथो अमा सिखाव गोदान जाबाय, अमा सिखाव जाबाय इनिया बिथांनिया चेनेला अमा सिखाव। भिडिअ होथाखै बिथाङा। ओमफ्राय बेलासिनि बार जाफैलायबाय लोगोफोर। खान्थाल। मा भिडिअ लाबोगोन, मा भिडिअ लाबोबा दिनै मिथिस'हायै बायदि भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि ब्लगा ओरै दहाय दै लोमजोबनायमोन आरोखि लोगोफोर, दायो सेमबाय। अ आरो नोंथांमोना आंखौ सोंहरदोंमोन ना बबेनि होननानै, आङो चिरां डिस्ट्रिक्टनिनो। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिबाय। ओमफ्राय गामिया जोंना बर' बाजार आरोना लोगोफोर। नोंथांमोना बांसिन बिसिनानो मिथिगौ जानो हागौ, बर' बाजार गामिखौ मिथिबायानो जानो हागौ बांसिनानो। सोर सोर मिथियो कमेन्ट्सआव फोरमायहरदो लोगोफोर बर' बाजार एरियाखौ। अखा हायासै आरोना लोगोफोर, नै दा जोबोद मोजां बोथोरा। फिसा जाजोब्बाय माथो दैया ने, दैया सेमजोब्बाय। ओइ फिसा नै सिन्द्रा गबाय, बार बारलायदों। ओरैनो दं जोंनि खाथि आरोना, इ न'आ जोंनिनो बाहागि आरोना लोगोफोर, न'निनो ओइथिं। ओमफ्राय जोंना खाथि जायो बेजोंनो। दसे बेरायै बेरायै बेरायनानै फाथोबारि जायगा मोनफैबाय आरोना जोंनिनो। फाथोआबो लावबाय आरो अखा हानानै बांद्राय लावाखै आरो लोगोफोर। सान्दुंबासो लावो नालाय फाथोआ जौवो, बांद्राय अखा हायोबा मा होनो जौनो नागिरा। ओमफ्राय दा एसे जाहांबाय आरो। लोगोफोर, बिदिब्ला आंनि ब्लगा दिनै एसेनोसै, बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।